Krisnamoniya na? Onkam onkri संनायनि बानायग्राया मुसलपुरनिया Borseयाव बेसे लायो? 20,000 लायो। 20,000 लायो। ओमफ्राय मायाया? मायाबो 20,000। अबेनि मायाया? Borma Kharwani. Borma Kharwani. Acha. Krisnamoniya मुसलपुरनि न? YouTuber ना? YouTuber. खुलुमबाय नोंथांमोनाथ' दा मिथिखादों आंनि बागै दा मा सोलिगासिनो गोबां मानसिफोरानो आंखौ भाइरेल खालामगासिनो 20k होननानै ओमफ्राय बेनि बागैनो आं दिनै भिडिअ लानानै फैदों नोंथांमोनाथ' बेखौ नंगौ सानखादों औ सानखागोन मा होनो बे सिख्लाया आंखौ इदि बुंनायनि थाखाय मानसिफोरा आरो बुंहरदों बोरै इदि नाम लानो हाखो नों इदि नङाबा बोरै इदि नाम लानो हाखो होननानै बुंदों ओमफ्राय बे सिख्लाखौ आं सिनायाबो आरो बेजों आं जेबो सोमोन्दोबो गैया ओमफ्राय आंनि नाम बुंदों बे सिख्लाया ओमफ्राय बे भिडिअ लाग्राफोरा आं इदिमोनबा बे भिडिअ लाग्राफोरा माने जोंनि न'आव फैनानै सोंफैनो हायाखै बिसोर एबसु नंगौना नङा बेखौबो सानगासिनो दङ मानि थाखाय जोंनि न'आव फैनानै बिसोर बुंफैनांगौमोन ना ओमफ्राय दा आंखौ नङा गारा इमान गाज्रि नाम फानगासिनो दङ मानसिफोरा बयबो मिथिदों आंखौ जोबोद गाज्रि बुंगासिनो दङ आरो आंजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बुंगासिनो दङ आरो जाय मानसिफोरा भाइरेल खालामदों नंगौ नङा एसे बिजिरनानै नायनानै होनांगौ आं नंगौबा आंबो मानिनानै लागौमोन आं एसेबां गाज्रियै नाम लानो साना नङाबो आङो बिदि ओमफ्राय आइफन दं होननानै बुंगासिनो आंनाव जोंहानि आदानाव आइफन दं नंगौ आं बिजोंनो फट' साफायो ओमफ्राय आदायाथ' बेलेगावसो फरायनो थाहैयो बेनिखायनो आङो साफायबाय थानाय जाया आदा फैबाल'सो साफायो आरो आंखौ मिथिखायो जोंनि न'नि मानसिफोराबो इदि नङा होननानै आरो आं आरो इमान इदि ब्रेन्डेड माल जेबो